जोंथ' बिराद आसा खालामो माने देरसिन माने जायगा होनब्ला माने पार्लियामेन्टआनो गणतन्त्रनि सबसे देरसिन जायगा पार्लियामेन्टआनो दा पार्लियामेन्टआव बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनिफ्राय साथाम गाहाम माने एमपि मोननाया बे जोंनि थाखाय बिराद माने गौरबनि बाथ्रा जों जोबोद मोजां मोनो दा पार्टियाव जोङो जुदि सोरखौबा मोजां मोनो मावनायखौ मोजां सोरबाखौ गाज्रि मोनोब्लाबो जों खिन्थु एक माने धारसे जोंहा जे एमपि साथाम मोनबाय जों बेखौ गोजोननाय मोनो मोजां मोनो जाथिनि थाखाय मावथों जाथिनि थाखाय मावनांगौ दिनै हा हुनि इसु दं जोंहा ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा दं बेखौ माने गोग्गोमै बिसोर बुंनांगौ ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल इनक्रोचार दं बिसोर होखारजोबनांगौ बेखौ बुंनांगौ जों लुबैयो बर' रावफ्रा दिनै माने आसामाव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबायमोन बेखौ उथायफिनबाय 2000 माबायाव 22 आरोखि दा बेखौ दिनै आसामाव इसिबां डिस्ट्रिक्टफोर दं बेफोराव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ खालामफिननांगौ बेनि दाबिखौ खालामनांगौ दा गोबां माने प्रब्लेम दं बेखौ जाहाथे जोंनि एमपिफ्रा माने पार्लियामेन्टआव बुङो बेखौ जोङो खावलायो बे जों साधारन जों बे सोरबा पार्टिखौ गोजोननो थाखाय एलाइन जानानै थानाय जों बेखौ लुबैया जाथिया बिराद गिदिर समस्या दं बे समस्याफोरखौ बुंहैनांगौ जों बेखौ लुबैयो बे प्रमद बर'आ गाव हारसिंखौल' जुदि साननानै लाबायब्ला बे गावनो एमएलए जानांगौ गावनो एमसिएलए जानांगौ गावनो एमपि जानांगौ साननानै लाबायब्ला बे हल माने बिटिसि ओनसोलनि इसिबां माने एमएलए सेगमेन्ट दं बेखौ दारायजोबबानो जाबायना हारसिंनो होमब्लाबो जायोना जायासै दा बेखौ मान खालामाखै बेथ' मोजां नङाना बेफोर जिनिसा गाज्रि आरो बेनि थाखायनो पार्टिनि माने माबाया क्रेडिबिलिटिया नस्थ' जायो पार्टिखौ बिदिनो गाज्रि मोनो दा प्रमद बर'आ बिदि बुंबाय गाबोन अफिसियेलबा रायगोन बयबो बुंखागोन बयबो बुंगोन जोंबो बुंसै जेनेबा बेल' नामा हारसिंल' नामा दस्रा गैला नामा कत' दंना रायजो सभायाव गाव दस्राखौ हरमोन कत' मोजां मोजां मानसि दंमोन इउपिएलआवबो मोजां मानसि दंथ' बिसोरखौनो हरमोन रायजो सभायाव गाव माने नेतृत्वखौ होमोन माने इउपिएलनि नेतृत्वखौ गावनो होनांगौमोन आरो दा एमएलएआव गाव दारायनाङामोन दस्राखौ होमोन थारमाने गावल' जाजोबब्ला बोरै जानांगौ बेथ' मोजां नङा दा बे आरोखि दा बेजों लोगोसे नैबे माखासेखौ आं बुंबावनो लुबैदों नैबे केन्डिडेट सेलेक्सन खेथ्रआव दा बावखुंग्रियाव कुमुद नार्जारि नामा बे माने केन्डिडेट लुबैदों आरोखि आं बिनि प्रति एसे सिम्पेथि देखायनो लुबैयो मा बे थांनाय बाराव बिटिसिआव बेखौ केन्डिडेट हिसाबै टिकेट होनाय जायाखिसै बे एखेबारे बिराद माने जर जाबाय बे पार्टिनि खामानि मावबाय बे टिकेट मोनाखिसै दा बेखौ एसे बिट्रे खालामनाय जायो एबार मोनसे सुजुग फैदों जेब्ला एमएलएआव बेनो होनायाबो मोजां आं बेखौ सानो आरोखि हाग्रामा मोना जाहाथे बुजियो बेखौ बेनो होयो बे जायो आरो सिडलियावबो बेनो जायो सिडलियाव सुद्द बसुमतारी मोनहा एखेबारे फुराना एखेबारे वार्कार गोदोनिफ्रायनो उपेन्द्र ब्रह्मनि समावनो मावबोनाय मानसि आरो बे दा टिकेट लुबैदों दा बेखौबो होयोब्ला मोजां थांनाय बारावबो बे एमएलए माने केन्डिडेट हिसाबै दारायखानाय बे क्रुसियेल टाइमाव बे गाबथाबोनाय मानसि दा बेनो होनाया मोजां दा बेनो होआब्लानो जुदि आरो बिपिबाबो जुदि सोरबा एमसिएलएखौसो सोरबा इएमखौसो बेयाव होबावोब्ला बिसोरबो रायजागोन ना पाब्लिक गाज्रि मोनलायगोन ना बेखायनो जों बेफोरबायदि माने केलिबार गोनां मानसि मोजां मानसिफोरखौ जों थाब थाब फिगवा खालामनानै जायगा होलायोब्ला रायजोफ्रा मोजां मोनो न्यायखौ होनाय जाबाय मोजां होनाय मोजां बिसार खालामनाय जाबाय बे मोनसे फिलिंसा फैयो आरोखि पार्टिनिफ्रायसो मोजां मोननाय फैयो खिन्थु बे रोखोम खालामाबा जे एखेबारे जेरैबायदि गोसोबायदि खालामोब्ला रायजोफ्रा खुद्रियो बोराबो गाज्रि मोनो दा बेफोर गाज्रि मोननाय भाबानो पार्टियाव माने गोहोम गोलैयो ओंखायनो बेफोरखौ नायनांगौ आरो लोगोसे जेनेबा तामुलपुर समस्तिया एसटि समस्ति तामुलपुर समस्तिया एसटि समस्ति बेयाव दिनै बिपिएफ पार्टिया गावहानो गोगोम सासे केन्डिडेट दंखायो इमानुवेल मुसाहारिया दा बेखौ होयोब्लाथ' मोजां बेखौ होनांगौ दा माबाजों कन्टेस्ट जागोन बेहा प्रमद बर'जों दा खिन्थु बे एसटि समस्तियाव जोङो दा जेरै खोनाबाय थादों बिजेपिया बिदों होननानै दा बिजेपिनो हगारब्ला रायजोफ्रा खुद्रिगोन ना गाज्रि मोनगोन हाब बिजेपिनो एसटि एरियाफोरखौ माने फाननाय जाबाय ओरैनो लायनाय जाया होमबा ओंखायनो बेफोरावबो जोंनि पार्टि मानसिफ्रा केयारफुल जानांगौ आं बेखौनो बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ आं खावलायहरनाय जायो पलिटिकेल पार्टिनिसो डिसिसन जागोन आंथ' डिसिसन होनो हाया जाहैबाय दा पार्टिया डिसिसन लायो दा जों बुंनाया रज'यो रज'आ बेथ' उननि बाथ्रा आरो जों बाराद्राय पार्टि केन्डिडेट माने सेलेक्ट खालामनायाव जों बारा इन्टारफेयार खालामनायाबो उचित नङा जों खालामनो लुबैया खिन्थु बाथ्राया भटार हिसाबै रायजो राजाफ्रा मा लुबैदों बेखौ जों माने मिथियो आरोखि आरो रायजो राजाफोरनि लुबैनायफोरखौ जोंबो सनमान होनांगौ सोरखौ रायजोफ्रा लुबैदों सोर मानसिफ्रा रायजोनि थाखाय मावगोन
दा बेखौ रायजोफ्रानो गोबां माने माबायो दा आरो सेलेक्ट खालामनो रोंबाय रायजोफ्राबो बुजिनोबो रोंबाय ओंखायनो गावसोरनि गोसोबादि माने बिसोरो जाजानो लुबैयो दा जोंबो सनमान होनांगौ रायजोनि सेन्टिमेन्टखौ रायजोनि सेन्टिमेन्टखौ सनमान होआब्ला जर जलम जुदि जाबसिन होबाय थायोब्ला नोङो रायजोनि लुबैनायनि बेरेखा बेथ' गाज्रि जायो पार्टिया बदनाम जायो आरो पार्टिखौ गाज्रि मोनो दा नैबे सेउलि महिलानि खोथा प्रस्न' खालामदों ओमफ्राय जों आब' प्रमलानि बाथ्रा ओंखारदों दा प्रस्न' खालामदों आब' प्रमलाया एसे फुरानाबो जाबाय गोबाव जाबाय बियो दा जोंथ' बेखौ बोरै नों गारदो होननानै बोरै बुंनो सिनियर मानसि गोबां बे अबदान होबोबाय जेलबो जालायनाय मानसि हिसाबै जों गारदो होननो हाया खिन्थु पाब्लिकआ दा लुबैदों मा एसे रेस्ट लाथोंसै बियो होनना बेखौ लुबैदों आरोखि दा जोंनि सनमानाथ' राजनितियाव सबसमाय थाबाय थाया दा बयबो लुबैदों आब' प्रमिला जिरायबा हामसिगौ दा जोंखौबो बिराद बुंथिनबाय थायो इभेन पार्टि मानसियानो बुङो बेखौ माने रिकुवेस्ट खालामदो दा जों जुदि बुङोब्ला जुदि गाज्रि मोनोब्ला बेबो मोनसे ओमफ्राय फारसेथिं बे जुदि अख्रा सोलियोब्ला बेबो मोनसे दा बेखौनो गाव गाज्रि मोननो नाङा जों रिकुवेस्ट खालामनायखौ बे जाथि माने आइ आफा जाम्बा जाम्बि भटारफोरनि बाथ्राखौसो जोङो माने खोन्थागोनथ' दा जों खोन्थानायल' जागोन थेवबो बेखौ खोनानानै बे गाज्रि मोननो नाङा रायजोफ्रा लुबैदों एसे जिरायथोंसै रेस्ट लाथोंसै बेखौ लुबैदों दा बहा गावनो एखेबारे जों माने सनमानखौ लानानै गावनो रेस्ट लानाया मोजां जों बेखौ लुबैयो फारसेथिं सेउलिनि बाथ्राखौथ' जों मा बुंनो बेथ' आरो शिबनिबो बिसि जाबाय दा जों बेखौ होनांगौ होननानै बुङा दा सोरबा जुदि पार्टियाव सोरबा दंब्ला बे क'क्राझार माबायाव समस्तियाव पार्टिया डिसाइड खालामदों बेखौ जों लुबैयो दा खिन्थु हाग्रामानि बिसि हिसाबै बे जे मोनथारनांगौ बेबो बाथ्रा नङा आरो लोगोसे हाग्रामानि बिसिया जे मोनथारनाङा बेबो बाथ्रा नङा थारमाने बेहा जुदि दयखथा दंब्ला बेहा केलिबार दंब्ला बेहा जुदि केपासिटि दंब्ला बे गोरोंब्ला बे रोंगौब्ला बेहा बेबायदिब्ला जों बेखौ जोङो माने बिनि बेरेखाबो बुंनायाबो जों उसित नङा खिन्थु हानायमानि जोङो गेजेराव जुदि सोरबा दंब्ला मोजां मानसि जों बेखौ सायख'नानै होनायाबो मोजां जागोन रायजोफ्रा बेखौनो मोजां मोनगोन आरोखि जोंनो मोजां केन्डिडेट गोदान केन्डिडेट नांगौ बेथ' बयबो लुबैयो दा गोदान जेनेरेसनबो जों क्रियेट खालामनांगौ बेबो खोथा नंगौ दा जों फुराना केन्डिडेटखौ जों लाबाय थानानै दा जों गोदान केन्डिडेटखौ जुदि जों चान्स होआब्ला जाय जेनेरेसना जों गेप जागोन दा ओंखायनो जोंनो मोजां जों क्रियेटबो खालामनांगौ आरो फारसेथिं नैबे जायनाखि एमसिएलएफ्रानो इएमफ्रानो दा दारायफिनदों दा बेबो जिनिसा जों साननो गोनां मानो बिदि जागासिनो दं बे जोंनि गेजेरावथ' गोबां मानसिथ' दङना दाथ' जोंनावथ' केन्डिडेट जानो हानायनि जयगथा गोनां उपजुक्त मानसिफोर मेरला दं दा खिन्थु बिसोर थासेयावबो दिनै मानो जायफ्रा इएम जाखाबाय बिसोरनोबो टिकेट होयो माने एमएलए टिकेट आरो सोरबा माने एमएलए जाखानानै थानाय मन्थ्रि जानानै थानाय आरो बिसोरबो माने माबायाव गेलेफैयो बिटिसिआव एमसिएलए गेलेफैयो दा बेफोर जिनिसा माने बे साफा सानै मानसिनि सायावनो निर्भर खालामनाय बायदि जायो दा बेफोर गाज्रि नुनाय जायो दा गथिखे बे जानो नाङा दा जेरै नै दा जों देग नुनो मोनबाय दा रबिराम नार्जारिया जेनेबा एमएलएखा आरो बे बिटिसिनिबो बेयो इएम जाबाय दा मोननैसो बे अकुपाय खालामनानै लाबाय आरो जों गबिन्द बसुमतारिया जोंहा माने हजों उदालगुरियाव एमएलए खामोन बिहा आरो बे बिटिसिनि डेपुटि चिफबो जाबाय दा बेबायदि सिट माने मोननै आवग्रिनानै आरो गोबां दङ बिदिनो आरो दा नै दा खोब दुखुनांथाव आरोबाव दा प्रमद बर'आ गावनो निजे माने पार्टि दैदेननाय मानसि बे बिटिसिनिबो एमसिएलएबो आरो दा नै रायजोसभानिबो एमपि जाबाय बे आरो दा एमएलए गेलेबावगोन बे बोरै नियाय जानो हागौ बेलाय बेखौथ' जों माने बारा मोजां मोनथारा आरोखि बेफोरखौ जों नोजोर होनानै रायजो राजाफ्रा दुखु मोनो रायजोफोरनि गेजेराव मोजां खथ' दङ मानसिफोर गोरों दं दिनैनि दिनाव दा बेफोरखौ जों सुजुग होनांगौ बिसोरनो जों माने खाबु होनांगौ मावथों बिसोरबो हारिनि जौगानायनि गोदान सिन्थाजों फैदों खथ' मोजां सिन्था खालामग्रा दं दा बेफोर जायगा होनांगौ दा खिन्थु जोंल' लालायबाय थायोब्ला बेनो एमएलए जायो बेनो एमसिएलए जायो बेनो इएमबो जायो बेनो एमपि जायो होमबालाय माथो जाबावनो दालाय बेथ' मोजां नङा आरोखि आं बेखौ मोजां मोनाखै फैगौ जायनाखि एसेमब्लि बिसायख'थि बेयाव जोङो नुदों धौआ बिफिबानो मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोरो जेरेखम सुइप खालामदों 28टा सिट मोनदों बेनिफ्राय पाब्लिकआ बयबो बिपिपिनि फारसे माने बयबो गोसो होनायखौ जों नुदों दा बेखायनो एबारनि इलेक्सनाव एसेमब्लि इलेक्सनाव
दा बिपिएफनिफ्रायबो बांसिन सिटखौ मोनगोन होननानै जों आसा खालामो मानोना थांनाय बारफ्राव 5 बोसोर जायनाखि इउपिपिएलआ सरकार खुंदोंमोन बे सरकार खुंनाय समाव सरकारसेयावबो इउपिपिएलआ माने सिट मोननो हायाखिसै दा बिपिएफआनो बांसिन सिट मोननाय जाबाय दा एबार आरो बिपिएफआनो माने सरकाराव दं दा बिटिसिखौ सालायगासिनो दं आरो बिसोर आसाम सरकारजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनानै दं जेब्ला दा एबारनि जायनाखि एसेम्बलि इलेक्सन बेयाव बिपिएफआनो बांसिन सिटखौ मोनगोन जों आसा खालामो आरो लोगोसे बिसोर सरकार दायोब्ला बे बिपिएफआ जिहेतु माने मोनसे बिटिसि 6 सिडुल लाबोग्रानि हान्जा आरो बिसोरो 6 सिडुलखौ रैखा खालामनो थाखायनो बिसोरो मावबाय थादों आरो गोबां खायदा बायदा खालामनानै डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावबाय थादों बेनिखायनो सरकारजों बिसोरो मिला मिसा खालामनानै एबार बांसिन बिसोरो पावार लाबोनो हागोन आरो मावनायनि बेलायावबो बिसोरो बांसिन बिटिसिआव जौगानायखौ खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो